आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ लानायाव जों बयबो बाहागो ला आरो बर' बिजोंनि फरायसालिनि जिथु बिबां जिथु फरायसाफोरनि बिबां बे बिबांखौ बांहोनायनि गुबै मोनसे उद्देश्यजों लानानै दिनै दुलाराय बर' फरायसाफोर उदालगुरि जिल्लाया दिनै मोनसे साइकेल रेलि हान्जा लानाय जों नुनो मोन्दों। आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों। गोबां मोनसे लोब बेयाव माने दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोन लोगोसे रायजो राजा बिथांमोना बेयाव बाहागो लादों। आं दा बे समाव आङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा दं जों मिथिनो हास्थायगोन। आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ आरो गुन गोनां सोलोंथाइ लानायाव बयबो बाहागो ला बेबायदि स्ल'गानजों दिनै साइकेल रेलि हान्जा मा मेसेज नंगौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जिहेतु आसाम सरकारनि जि मोनसे पलिसि जे जोंनि एलपि स्कुल बा फरायसालिफोर जाय फरायसालिफोराव माने फरायसानि बिबाङा माने खम जालांबाय बेफोर फरायसालिफोरखौ मार्ज खालामनायनि जि मोनसे पलिसि लानानै बिथांमोना खामानि मावबाय थानाय बेखौ लानानै एबसु आरो बर' थुनलाइ आफादा गोबां बेबायदि माने सावरायदों। स्टेट गभर्नमेन्ट सोलोंथाइ बिफानजों सावरायदों आरो बिनिनो मोनसे फिथाइ हिसाबै दा जों मोनदों जे माने बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ मार्जार खालामनायखौ बिथांमोना दोनथ'दों। खिन्थु जोंनो मोनसे कन्डिसन होदों जे माने फरायसाफोरखौ बांहोनो नांगौ। जोंनि फरायसालिफोराव फरायसाफोरखौ बांहोनो नांगौ। दा बे हिसाबैनो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2 बोसोर सिगांनिफ्राय जोङो फरायसालिफोराव हाबदों, गारजेनफोरखौ लोगो हमदों, एसएमसिखौ लोगो हमनानै सावरायबोदों जे जोंनि फरायसाफोरखौ बर' बिजोंनि गावबा गावनि गामियावनो थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोराव माने एडमिसन होनांगौ बे बाथ्राखौ सावरायबोदों। दा बेजों लोगोसेनो दिनै जों जे खामानि मावबाय थादों जों खोथा होना फैनाय बायदि दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादा जों जे फरायसाफोरखौ बांहोनायनि खामानि मावदों बेखौ एसे स्टेट गभर्नमेन्ट आरो सोलोंथाइ बिफाननिसिम मोनसे मेसेज हरनाय हिसाबै दिनै बे सिम्बलिक मोनसे साइकेल सालायनानै जोङो बे रेलिखौ जों लादों। फ्राय माने 25 to 26 किल'मिटारनि साइकेल जों सालायगोन। बेवहाय फ्राय 250निबो बांसिन भलन्टियार्सफोरा दिनै बाहागो लादों आरो दिनैनि बे साइकेल रेलिनि गेजेरजों जों जि थांखि आरो उद्देश्य लानानै जों सालायदों बे जाफुंगोन होननानै जों मिजिंथिदों आरो जोंनि अभिभाबक गार्जेनफोराबो मोनसे सिरि मोनखांनाया फैगोन बेखौ जों आसा खालामदों दिनैनि बे साइकेल रेलिनि गेजेरजों। नङाब्ला गाबोन समफोर जुदि जोंनि माने एलपि स्कुलफोराव दिनै एडमिसननि मोनसे समय फैबाय थादों बेवहाय जुदि जोंनि फरायसाफोरा जुदि बाङाबा जुदि एडमिसन लानाया बाङाब्ला निस्सय फैगोन बोसोरनिफ्राय आरो माने नैबे जोंनि बर' जिथु एलपि स्कुलफोर एमइ स्कुलफोर बेफोर गासैबो मोनफा मोनफा माने थैलांनायनि मोनसे लामायाव। दा बेखौ लानानै जोङो अभिभाबकफोर आरो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा एसे माने सांग्रां जानाया मोजांसै आरो बेनिनो मोनसे मेसेज जों बयबो बर' रायजो राजाफोरनो होनो थाखाय जों दिनैनि बे साइकेल रेलिखौ लानाय जादों। फरायसा आफादनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि बिथाङा फोरमायबाय जे नैबे रेलिनि गेजेरजों मोनसे मेसेज होनो नागिरदों दुलाराय बर' माहारिनिनो जे गुन गोनां सोलोंथाइ लानायाव जों बयखौबो गोसो होनांगौ आरो जोंनि जिथु फरायसानि बिबाङा खम जानाय गुदि बर' फरायसालिफ्राव बा गेजेर फरायसालिफोराव बेखौ बांहोनायनि मोनसे जि उद्देश्य बे उद्देश्य आरो गुबैयै बुंनो थाङोब्ला बर' माहारिनि बा बर' फरायसाफोरनिनो बर' बिजोंनि फरायसालियाव जाहाथे मोजाङै जौगाहोनायनि मोनसे थांखिजोंनो बे हाबाफारिखौ लादों होननानै बिथाङा फोरमायदों। उदालगुरिनिफ्राय सुकुराम बर', बड'लेण्ड बुब्लि।